साबायखर थाबाय आं 40 नं रौता समष्टि बिटिसि बिसायख'थिनिफ्राय जिहेतु बिपिएफनि बिजाथि हिसाबै आंखौ हाग्रामा सारा बिजाथि महरै मैयानि मिटिंआव फोसावबाय बिनि थाखाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय लोगोसे जिल्ला बिपिएफ आरो रौता ब्लक बिपिएफनिफ्राय जा बिजाथि महरै आंनि मुंखौ दैथायहरदोंमोन गासैबो बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। नोंथांमोना बे रौता नं 14 नं रौता समष्टियाव माबोरैहाय साखाफारा जाना दं? जिहेतु दिनै 15 बोसोर जों बिपिएफ हिसाबैनो सरकार सालायबोदों बेयाव जोंहा जोंनि बिपिएफनि अरकार हिसाबै बेयाव जथेस्थ' प्रभाब दङ मानो होनना बुङोब्ला जिहेतु बेयाव 9 डिसि दङ प्राइमारि बे प्रत्येकट' प्राइमारियाव मिनिमाम 1000 करि अरकार दङब्ला जोंहा 9000 अरकार थाहैखायो बाकिखिनि गोदाना जोंहा केन्डिडेटनि सायावसो निर्भर खालामो बे हिसाबाव जों इजिलि देरहागोन होननानै आसा खालामो। नोंथांमोननि बे मैयानि टिकेट फोसावनायावहा नोंथांमोननि गेजेराव माबा गावस्रालायनायनि बाथ्रा ओंखारदोंमोन? बे बाथ्रायाथ' बारा सैथो नङा मानो होनोब्ला बे इमसनेल जादों जेनेबा टिकेट जिहेतु जों फार्स्टआव जोंहा पेनेलाव 9 जन दङमोन बेयाव इएम सारा जिहेतु गेलेया नांबाय बिनिफ्राय 8 जनाव फैबाय 8 जननि भितराव पेनेलाव जों गासैखौबो हरदोंमोन बिनि गेजेराव जों 7आल'सो जिहेतु पार्टिनि नेम मथेहै जा सिकिउरिटि होनानै जों टिकेट बिनांगौ बेयाव जों 7आल' फाइनेल थाहैदोंमोन बेयाव रकेश्वर ब्रह्म सार दंमोन आंनि डिस्ट्रिक्टनि नेहाथारि फादाराम बर' दंमोन आरो आं रौता ब्लकनि फाइनेन्स नेहाथारि हिसाबै आज 15 बोसोर सोलिदों आंनि मुंखौबो दोंफायोमोन बेयाव बिथांमोननि जा सोद्रोमा दङ बिसोर एसे इमसनेल जादों बिदि नङा हराव जों सावरायलायदों फादाराम बर'दों आरो बिथाङाबो बुंहरदों सरि आंनि अरकारफोरा जुदि मोनसे भुल खालामदोंब्ला बिनि थाखाय आं निमाहा बिहरदों होननानै मथथे दिनै बिथाङा फैनो गोनांमोन खिन्थु मैया डिस्ट्रिक्टनि जिहेतु इयुथनि मिटिं जादों बेयाव गोबां सियार बा टेन्ट हाउसनि माने लेना देना दंखाय बिथाङा दिनै सफैनो हायाखै। जों ससियेल मिडियाफोराव मोनथिनाय बायदिब्ला एबा खोनानो मोननाय बायदिब्ला नोंथाङा बिसायख'थि गेलेनायनि जेबो थांखि गैयामोन बे बेसेबां सैथो? बे आं सिगाङाव बुंदोंमोन जिहेतु आं बिदि हाइ एम्बिसन गैया आरो आं जिहेतु 15 बोसोर सासे अरकार हिसाबैसो खामानि मावबाय थादोंमोन आं बिजाथि जानायनि सिमां नुवाखैमोन नाथाय गासैबो मानसिनि नारसिननायाव आं 28 तारिखनि उनाव माने गेलेनो थिरां खालामबाय बेनि उनाव जोंनि जिहेतु गुबुन हारिफोरबो दंखायो गुबुन हारि अर्गेनाइज रौता समष्टियाव आरो गुबुन हारिनि भोटआनो जिहेतु बांसिन गुबुन हारिनि नारसिननायावनो आं बेखिनिखौ बुंनो बाध्य जाहैबाय। नोंथांमोननि बिपिएफनि अपोजिसन हिसाबै इउपिपिएल पार्टिया चेन्ज खालामनाय एबा कारापसन एबा बायदि बायदि रोखोमनि चेन्ज खालामनायनि बाथ्रा बुंदों बेनि बागै मा सानो? न' डाउट दिनै गथाय बिटिसिआव बिटिआर सुक्तिखौ लानानै गासैबो बर' हारिनि गेजेराव मोनसे सोलायनाय लाबोनो नाजादों नाथाय जोंनि बर' हारिनि भटजोंल' सोलायनो होननानै सानोब्ला हागोन होननानै आं सानाखै मानो होनना बुङोबा जोंनियाव दा रौता समष्टिया मथा मथि 70,000 भट दंहैयो बेयाव मथा मथि गुबुन हारिनि भटआनो 40,000 अब्ला आरो जोंनि जिहेतु रौता समष्टिया एसटि हिसाबै बेयाव गासैबो बिजाथियानो मथा मथि बर' मानसियानो जाहैगोन बेयाव भटआ रानलायलायगोन बे हिसाबाव इउपिपिएलआ गुबुन हारिनि भटआनो निर्भर जागोन डिसाइडिं भटआ बे हिसाबाव बिपिएफआनो देरहागोन होननानै जों आसा खालामो। फैबाय थानाय सरकारखौ बिपिएफआनो सालायगोन होननानै सानो ना गुबुन पार्टियानो फैगोन? जोंहा आसा दङ बिपिएफआनो सालायगोन ना आरो जों दासिम जिहेतु गासैबो केन्डिडेट डिक्लेयार जायाखै बे हिसाबाव बबे समष्टियाव मा प्रभाब दङ बेखौ जों गासैबो मिथियाखै जोंनि गोजौ लेभेलनि मानसिनि फोरमायनाय मथे बिपिएफआनो सरकार सालायगोन होननानै थिरांथा बुंदों। बिपिएफनिफ्राय नोंथांखौ बिजाथि महरै सायख'बाय नोंथाङा दिनैनि बे समाव माबादि मोनदों? आं बिजाथि हिसाबै सायख'जानायनि उनाव गोजोननाय मोनदों आरो जिम्मेदारिबो बारिदों जिहेतु आं सासे बिजाथि महरै सायख'जानायनि उनाव समष्टिखौ हमथाना लाखिनाया आंनि 1 नम्बर दायित्व जाना थाहैगोन आरो रायजोनि डेभेलपमेन्टनिबो जुदि देरहालाङोबा रायजोनि डेभेलपमेन्टनिबो खामानि मावनांगोन बेयाव सिगाङाव आं पार्टि अरकार हिसाबै दंमोन खिन्थु दा जुदि बिजाथि जाबाय जुदि देरहालाङोबा आंहा जथेस्थ'
बे बिबान बारिगोन होननानै आं सानदों। समष्टिनि बाखि रायजो राजाफोरखौ नोंथाङा दिनैनि बे समाव मा बुंनो सानो? समष्टिनि बाखि रायजो राजाखौ आं साबायखर होनो सानदों जाय बिथांमोना आंखौ दिनै बिजाथि महरै मोननानै जा गोजोननाय मोनदों आरो इयुनावबो बिथांमोना जाहाथे आंखौ सापर्ट खालामलांगोन इलेक्सनाव बे होननानैनो आं गासैखौबो आंनिफ्राय साबायखर बावहरदों। 14 नं रौता समष्टियावहा बेसेबांसो भट लानानै देरहागोन बायदि मोनो? जोंनि साननायाव 20,000नि बारा थांनांगौ। जोबथारनायावहा फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय रायजो राजाखौ माबोरै खावलायनो सानो? फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाखौ आं बे होननानै खावलायनो सानदों जिहेतु जों दिनै 15 बोसोर खामानि मावबोदों बे खामानिनि सायावनो रायजोफोरा नोजोर होनानै जोंखौ भट होगोन होननानै आं आसा खालामदों। इउपिपिएल हान्जाया माखासे बिपिएफ सोरखार दानाय सोरखार सालायनायखौ माखासे गोबां करपसन खालामदों होनना बुङो। बेनि बागै मा फोरमायनो सानो? जिहेतु गुथाय बिटिसिनि नलेजखौ जोंहा गैया जे रौता समष्टि हिसाबै जोंहा जथेस्थ' नलेज दङ जोंनियाव जेबो बिदि कारापसन जादों होननानै जों सानाखै। खायफा स्किमफोरा बिदिनो जायो जेनेबा जाहा मेक्सिमाम दा एनरेगानिसो खामानि सोलियो बे एनरेगानि खामानिफोराव सरकारनि नेम बायदियै वेस्टनि फैसाखौ होयो साप्लाइनि फैसाखौ होआ बेखौनो माने मानसिफोरा गुबुन रोखोमै फोसावदों। फैबाय थानाय समावहा बिपिएफ सोरखारा नोंथांमोननि बे 14 नं समष्टियावहा माबोरैहाय डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगोन होननानै आसा खालामो? फैबाय थानाय समाव जों रायजो राजाजों सावरायनोसै बोरै खालामोब्ला रायजो राजाया मोजां मोनो बे रायजोनि सायावनो निर्भर खालामनानै जोंबो डिसिसन लागोन होननानै सावरायनाय नुदों। बिपिएफ हान्जा हिसाबै जिहेतुके जोंहा 15 बोसोर खामानि मावनायनि मोनसे अभिगता दङ आरो लोगोसे 15 बोसोर गोबां माने बे रौता समष्टियाव बुंनो थाङोबा मोनफ्रोमबो हारियानो बेयावहा दंजोबो। दा मोनफ्रोमबो हारिखौ बिसासाव लानानै जों जिहेतुके खामानि मावबोदों आरो बेबादिहै बे बिपिएफ हान्जाखौ फोथायनानै गुबुन हारिफोराबो जिहेतुके बाहागो लाबोदों 15 बोसोर। आरो बिथांमोननि जिबन निरापत्ता सान्थि बेखौ बिथांमोना नायगिरो। दा बेखौ जोङो रौता समष्टियावहा थांनाय समफोराव जाबादि बिटिसिआव दावराव दावसि जादों बे दावराव दावसियावबो जोङो रौता समष्टिखौ मोजाङै लाखिनो हादों। बिथांमोनखौ जिबन निरापत्ता सम्पति निरापत्ता बेफोरखौ होजोबनो हादों। बेनि थाखाय जोंनि बिपिएफ हान्जाखौ बिथांमोना फोथायो आरो बिथांमोना सान्तियै गोजोनयै थानानै जिउ खुंनायखौ लुगैयो। बिथांमोननि साननायफोरा बेबादि जों बेखौ साननो हायो। गोबां समष्टियावहा बिपिएफ हान्जाया जयनिं सेरेमनि हाबाफारि लादों। नोंथांमोननि बे 14 नं रौता समष्टियाव बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो गाबोननिफ्राय लानायनि बे हाबाफारिखौ सावरायगासिनो दङ आरो गोबां हान्जानिफ्राय जोंनि बे हान्जायावहा जयेन जानो थाखाय आवगायबोगासिनो दं। दासिम जोङो बे सेरेमनिखौ लानो हायाखैमोन। जोंनि गेजेराव माने बे टिकेट होनाय हाबाफारिया थाबै जाफुंसारियावहा जोङो बे हाबाफारिखौ लाफुंनायाव एसे उसुबिदा फैदोंमोन। दा जोङो फारिहैफोरखौ लाजोबलांनो हासिगोन होननानै जोङो आसा फारिदों। फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय रायजो राजाखौ माबोरै हेफाजाब होनो थाखाय नोंथांखौ फैबाय थानाय बिसारखौथिनि थाखाय जे बिटिसिनि बिसारखौथि बेयावहा जाहाथे गोजोन सान्थि बयबो जाहाथे बोराय बुरै सेंग्रा सिख्ला बयबो जाहाथे गोजोनहै बाहागो लाफैगोन आरो बयबो बे बिसारखौथिखौ गोजोनहै बारहोनायावहा हेफाजाब मदद होगोन होननानै आं मिजिंथियो।